siya ne jangan ni ada di home ni tum sing ada butya saya butya oi sampai dia bulia dini na home थांनानै खमैबो 20% गोलैखाबाय आरो लोगोफोर हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय जों दा केन्डेलाव ना हमनो थांगासिनो केन्डेलाव दै रानदोंनो मा ना मोनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै इथिं दङ जोङो जुनु बुलबुलि इथिं दं अनसुमै ओमफ्राय जोंनि भिडिअआव जोबजासिम नायलांबाय था जों मा ना मोनो दायो हमनो थांगासिनो चलो ना हमनो थांनाय लामाया जोंना बारस'नाया हाग्राथै दै जुनु फैगासिनो सान्दुं फैबाय दै लामाया माबायदि नै आयु balang sebab bunga lama ni फाइनालि जोङो केन्डेल दैयाव सफैबाय आरो दायो जों ना हमनोसै मा ना मोनो नायलांबाय थादो लोगोफोर होमबा मोनाखै माथो जाखांजोब्बाय जोंहा दा नै गुदि गोला नागिरदों गैया बेसेबां बुरजा मोनखो दासो सेरसे जाहांदों बिदि बोखारनांगौ आरो बिदि अन्थाइ बोखारबानो मोनो नाखौ ना नाथुर बुंग्रा मानसियानो मेल्ला नायानो जाजोबो नै गोरलैसै ना हमग्राफोरा नङाबा गेलेबायसो थाबाय इन्टारेस्ट नांबाय गेलेनायावसो नायदो लोगो दैयाव थौलोसो मुलिया गोलैगासिनो ₹10 ring pay oh dah nah wis moजां गानदों हारसिंनो खारो र आं नोंसोर उनाव थाब्रा तुमुना उनाव र फैदो खिथुआ जिलायगोन सेदरा थांबाय जुदि सेन्देला गारहर इयाव सेन्देला बुना ला खिथुआव दैयाव थौलोसो देलाय आंलाय फैगासिनोलै र आं थांना थाहैग्रोन दै Keibar kali ya mulia. Hari kali mau kendi. Akhir baru kuas saya. Akhir baru. Dia jodoh bukan nih cara. Pada mali खानाय दङ बेयाव जि पिस्ला दुद्रुबैनो हायो आरो सुनो सेन्देल सुज'नानै नायदो एसे थद्रुबसिगोन
Boleh pada. Dah pada. Boleh deh. Sini. Dia sindiran parah apa ini gila. जोंनि ना हमनाया एसेल' मोनबाय आरो लोगोफोर जागासि मोनबाय जुदि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन अब्लालाय बाय बाय